Halo logoफोर welcome to my YouTube channel नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायफिननाय थाबाय ओमफ्राय आङो दिनै मानासाव पिकनिकआव थांनो नागिरदों लोगोफोरजों माने जोङो बिराद गोबाव जाबायमोन आरोना लकडाउननिफ्रायनोथ' लोगो मोनखायाखै लोगोफोरखौ इउनिभारसिटिनिफ्राय जोङो जोंनि बर' डिपार्टमेन्टनिफ्राय थांगोन आरो एक्स स्टुडेन्टफोर गोजा आइ एम एक्साइटेड बेसेबा गुबुनाव लोगो मोनसिगोन आफ्टार लं टाइम दिनैसो लोगोफोर नायलांबाय थादो माबायदि जायो आं मानासाव दिनैजों खननैल' थांसिगोन आरो आङो डिग्री थानाय टाइमाव फिल्ड स्टाडियाव खनसे थांदोंमोन ओमफ्राय दा पिकनिकआव लोगोफोर टुडे बिदिब्ला आं हानायखिनिखौ देखायलांगोन माबायदि जायो लोगोफ्रा फैगासिनो ओरैहाय क'क्राझारनिफ्राय गंसे ओमफ्राय उदालगुरिनिफ्राय गंसे बासआ गंनै आरो ओमफ्राय फैगासिनो दा आङो बरमायाव थाहैनांगौ लोगो हमहैनांगौ बिसोरखौ लोगोफोर टुडे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै मानास मोनफैबाय गान्दा नागिरदों गान्दा गंगारि गान्दा खननाय जायो नाथाय जोङो मासेबो नुनो मोनाखै खावसे गंगारि गान्दा मोनो मासे नुवाखै खिन्थु दावराय नुबाय ना मोनो मोसाया अबाव मोसानो एबार सिंह नागिरनि सिंह नागिरनि एबार पानी आसिना ना पानी मोनफैबाय जाबाय जों दैयाव थादोंमोन नै खिनियावनो जनाय आं भिडिअ लादों होनलायदों ओइ दावा ला हावथाना जाहैनोसै ओं स्कस फान्थाव स्कसखौबो लांसै दे बालाबारि गरम मोनसोबाय आंखौ जोङो सबसे लास्टावसो थांनांगौमोन ओं अबाव थांगोन अबाव मागोन कमला थफि नायग्रानि गाना नायगोनसै दे लाङा ओमफ्राय दखान दं दखान थफि दिल दंना गैयाब्रा वाव इदसो माथो थाइसे थाइनैसो हो मा लानो लाग्रा बुस्थुआनो गैया नै पानबो दं ओइ नै इखौ लांसै फै बिलनखौ मोनसे गारमाया रानखांजोब्बाय बे मोनसे लादो गारमाया रानजोब्बाय आंना आगोल बेबायदि गेम सोलायबाय थायोलै ना बोसोरफ्रोमबो सोलायबाय थायो होनदों बोसोरफ्रोमबो इमान फुङाव दाना आइसक्रिम जाबाय आयौ उदैया मा जाजोबगोनलाय गुसु ना रायखौ जायोनो जानि दे लादो मोननो चकबारासो कलफियासो है इखौ नाङालै मोजां इखौ मोजां मोना itu 10 টাকা দে এটা দিব এটা দি
भिडिअस लादों आङो भिडिअ लादों भिडिअसो मानासनि पिकनिक जानो फैग्राफोर सिख्लाफोरथ' लायदो आरो क'क्राझारनि बसफोरा मोनफैजोब्बाय नै खुलुमबाय ओइ मोनफैजोब्बाय क'क्राझारनिफ्रा क'क्राझाराव सौफैबाय पिकनिक जानो मानासनिफ्राय फैदों जोङो मानासनिफ्राय फैदों पिकनिक जानो क'क्राझाराव ओमफ्राय दा जोङो मा होनबावनो हेपि निउ इयार नै ओमफ्राय आंना एक्टर गाज्लाया I am Davla from Manas ओमफ्राय मामोन from dot मानसि जोंखौ इमान गोबाव नेहोबाय जालाब्रा ओहो भिडिअस लागासिनो आं नोंखौ भिडिअस लादों आं नोंसोरखौ नंगौ दे बुंदो बोरै मोनखो मानास समायना बेयाव फैदों मिथिखाबायना दे होनदो जोङो दा क'क्राझाराव दङ मानासनिफ्राय फैदों जों पिकनिक जानो मानासनिफ्राय फैदों क'क्राझाराव पिकनिक जानो नोंसोर मिथियाखैमोन दा मिथियाखै मा जागोन दा नायबाय थादो औ माने दैयानो जेबो दाहार गैया ओरै गासोमा जायगानिफ्राय हरैयाव सुबि जेबो दाहार गैया फाग्ला क'क्राझार जों खामानि मावनो फैनानै फैदो लेट्स गो जोंना बासायोमोन ना बासायोमोन ना ओइयाव सामफा गारगोनलै आंना बार हांसो दङ हांसो ओइ ओइनियाव दाउ दङ दाउ बिमा जुआव जों लाबनो जुजिगासिनोमोन ओमफ्राय जा हायासै बेबा बालानि थैनाय हांगारा माबानिसो मानिबा ग्रिस बे माबानि सिनायदों माथो हेपि निउ इयार आदा दिनैसो नुलायबाय सायाव गोबावनि उनाव लाइभ नङालै देखाय दे ने केमेरायाव लाबलाय दे Pati saya sebagai bantuan masnya. Ali juga. Hai. Gaसिबो मोनफैजोब्बाय Alert. Alu ading नै आलुखौ नुवाखैब्रा देखायदो आलुखौ बेसेबां हादों आङो आयु ओइ गो आं हारसिं हाजोब्बाय देखायदोब्रा मोसादों खनसे माला मोसानो मोनगोन जानांगासिनो बस्था गाज्रि लाफाबानो जायोमोन ना नाव गाखोनोसै जोंहा मम्मी गाखोनांखा आं गाखोआ मिनियालाय गाखोगोन माखौ गिब्रा नोंसोरो माने इन्टारेस्ट जायो गाखोनो गिबानो गाखोनोसै बांद्राय गिखायो हाया गाखोबानो हायो रन्जु सेलफिलार मोननाय नङा माथो दाबो जाया नामा
जाबाय नामा? जों लास्टाव बरिया दखानाव बिदिनो लोगो मोनगोन औ सम लानानै गाज्रि दामोन दे 2 बोसोर लोगो मोनदों जों मा बेफोराव मा जादों मा जायाखै बे थांबाय नायलाय थांबा बायनो बे दिनै गोदान जिउरा सैमा नङाब्रा आं लैथोमासो लैथोमा औ प्लिज बावदों माने गोबाव 2 बोसोर लोगो मोनबाय माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा माबा मोनसे लोगो मोननानै आं बिराद गोजोननाय मोनदों गोजोननाय जादों दिनै फार्स्ट टाइम एलकहल लोंबाय बेयाव गाज्रि दा मोनसै जेबो नंलाबाय औ रंजाबाय बाय बाय गासिबो बाय बाय भिडिअस लादों आङो र'ना बाय उनाव लोगो मोनफिनसिगोन बाय भिडिअ लागासिनो I love you too आंला मैया माबाय मालाबा लोगो मोनसिगोन दे इथुनि थाखाय भिडिअ लागासिनो दे दा माने लोगोफोरा अननानै एसे साबस्क्राइब खालामलाय हेल्प खालामनाय माने जेनेबा जों गासिबो नों आं हेल्प खालामलायबासो डेभेलप जायोना बेखायनो अननानै बयबो साबस्क्राइब खालामलाय दे औ दे बाय दे बाय थेंक इउ दे बाय माबा दार्लिं बाय भिडिअ लादो दे बुंदो माखारै इथुनि थाखाय भिडिअ लादों आं माबा मोनसे बुंदो दिनै लास्ट टाइम लोगो मोना मिथिला बेनि उनाव लोगोफोर मोना गुफुर बाक्सा मा मोनदा जिखुनु जाया लोगो मोनगोन गुफुराव बाय बाय